हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा बे भिडिअ जाबाय मबाइलाव माबोरै अनलाइन खालामो एसआइ कमान्डआव स' बिनि सायाव नोंथांमोना ए टु जेड भिडिअ लाबोदों दा खायसे भिडिअ नायजोबा डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो स' मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लानो बुजियो नोंथांमोना कमेन्ट्सआव जि सोंहरदों बेखौनो भिडिअ गासैबो डिटेल्सखौ होखाजोबो स' बेखायनो नोंथांमोना नायजोब देन बेनिफ्राय ग्रेड 4आव गोबां कनफिउज जागासिनो दङ मा नांगौ मा नाङा बेनि सायाव ए टु जेड होबायमोन अब्लाबो नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव जाहाथे गासैबो क्लियार जायो दा मोनसेल' रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोना डिटेल्सखौहाय मोनजोबनो हायो दा जोङो फार्स्ट अफिसियेल नोटिफिकेशन बेयाव जों नायफिनगोन बेनो जाबाय एसआइ कमान्डआवहाय स' बेयाव नोंथांमोननि फरायनाया डिग्री पास खालामथारनांगोन बैसोआ 18 निफ्राय 29 इयार्स एन्ड बेनिफ्राय माखासे रिजार्भेसन होनोब्ला एक्स एन्ड डिबिनि बेयाव गैया स' गोबां कमेन्ट्स खालामदों एसआइ लेभेलाव गैया अके देन बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम जाग्रोगोन एग्जाम पास जाबासो नोंथांमोनखौहाय फिजिकेल टेस्टआव लांगोन दा फार्स्टआवनो एग्जाम जागोन बर'जों एग्जाम लिरनो मोनगोन 100 मार्क्सनि एग्जाम 1/2 नेगेटिभ मार्किं दङ 2 घन्टा नोंथांमोनाहाय एग्जाम होनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना एसआइ एबि आरो इउबिजों गोरोबा इउबिनि रानिंआ 1600 मिटार्स नाथाय जोंनि कमान्ड लेभेलाव 4.8 किल'मिटार नोंथांमोना खारनांगोन अके स' दानिया जागायबाय अनलाइन दा पर्टेलाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव मोनसे अप्शन मोनो एप्लाइ अनलाइन स' बेयाव क्लिक खालामदो देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबादि अपेन जायो अके एन्ड बेनिफ्राय रेजिस्टार नाव थायो बेनिफ्राय लगइन थायो बेनिफ्राय गोबां रोखोमनि व्हाट्स निउ नायोब्ला नोंथांमोना गासैबो जि भेकेन्सि ओंखारदोंमोन 5000नि बारा गासैबो लिंकआ एक्टिभ जाबाय लास्ट डेटआ 1 नभेम्बर देन बेनिफ्राय जोङो फार्स्टआव मा खालामनांगोन जोङो रेजिस्टार खालामनांगोन बेखायनो बेयाव क्लिक खालामनांगौ बेनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स बुंदों गोबां कमेन्ट्स खालामगासिनो फट'आ मा नांगौ स' फट'आ लेटेस्ट जानांगोन 2023 नि जानांगोन बेनिफ्राय बेकग्राउन्डआहाय बेवहाय गुफुरखौ बिदों अके 450 किबिसिम आपल'ड खालामनांगोन साइनआ 100 किबिसिम नोंथांमोनाहाय आपल'ड खालामनांगोन स' बिनिफ्राय डकुमेन्ट्सआ गासैबो नोंथांमोना पिडिएफसो खालामनांगोन अके फट' साइनल' जिपिजि जागोन नाथाय गासैबो डकुमेन्ट्सआ नोंथांमोना 200 किबिसिम मेक्सिमाम पिडिएफ खालामनानैहाय साबमिट खालामनांगोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ अफलाइनानो जागोन सिगांनियानो जागोन जेबो प्रब्लेम गैया देन बेनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामदो बेवहाय रेजिस्टारखौ बोरै खालामो भिडिअ दंखायो डिसक्रिपसनाव स' नोंथांमोना चेक खालाम दा श्री थायो मिस्टार थायो एबा श्रीमती थायो मिस थायो बेखौ नोंथांमोना नायनानै जाहाथे खालामो दा जोङो रेजिस्टार खालामखांबाय बेनिफ्राय जों आइडि मोनबाय नालाय जोङो लगिनाव क्लिक खालामदो स' लगिनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि ओंखारगोन मोननै अपसन दङ आइडि नङाब्ला फन नाम्बार जाय फन नाम्बारा रेजिस्टार दङ बेखौ बेयाव होदो बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोनाहाय लगइन खालामदो अब्लानो जोङो अनलाइन प्रसेसआव थांनो हागोन दा जोङो लगइन खालामबाय बेनिफ्राय नायदो नै गोबां बेयाव अपसन दङ नोंथांमोना फार्स्टनि एसआइ इउबिआव अनलाइन जाबाय अके एन्ड बेनिफ्राय एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामनो हासिगोन नोंथांमोनाहाय दानिया सेकेन्डआव फैबाय एबि एसआइ कमान्डआव स' नोंथांमोना एप्लाइ खालामबा स' नोंथांमोना एप्लाइ हियराव थुनांगोन आरो फार्स्टआव बे मोननैबो एग्जाम जागोन मोननै पस्टआव खनसेनो एग्जाम जागोन 100 मार्क्सनि एन्ड बेनिफ्राय 1/2 नेगेटिभ मार्किं दङ 2 घन्टा नोंथांमोना टाइम मोनगोन एसआइ एबि आरो इउबि समान एग्जाम जागोन नाथाय फिजिकेल टेस्टआ गुबुन गुबुन जागोन बेनिया एक्सट्रा फिजिकेल टेस्ट लानाय जागोन स' बेखायनो नोंथांमोना एसआइ एबि इउबिआव जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय कमान्ड लेभेलाव 29 इयार्स नाथाय इउबिआव नोंथांमोना 18 निफ्राय 31 इयार्ससिम हागोन स' बेखौ नोंथांमोना क्लियार खालामबावबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि रानिंआ इउबिआव 1600 मिटार्स बेनिफ्राय एसआइ एबिआव 4.8 किल'मिटार नोंथांमोना खारनांगोन अके स' बेखौ क्लियार खालामबावबाय फिन खनसेबाव एन्ड एप्लाइआव थुनाय लोगो लोगो जोंहा पेजआ लडिं जासिगोन दा एप्लाइआव थुबाय नै दा एप्लाइआव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबादि लडिं जाबाय एनसिसि स्पर्ट्स दङबा येस होदो गैयाबा नोंथांमोना न' होनांगोन दा नोंथांमोना बेहाय स्पर्ट्सनि दङबा बेबादि अपसन मोनगोन नाथाय गैयाबा मा खालामनांगौनो बेनो जाबाय न' स' न'आव होदो बेनिफ्राय सेभआव थुना होदो अके सेभ एन्ड प्रसिडआव थुनाय लोगो लोगोनो नेक्स्ट पेजआव फैनो हागोन बेबायदि सिस्टेमाव बेनो जाबाय बक्सआव फिन कनसेप्टआव सेलेक्ट खालामदो देन सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो बेबादि ओंखारसिगोन स' बेनिफ्राय सेभआव थुबावदो देन सेभआव थुनाय लोगो लोगो पेजआ फिन खनसेबाव लडिं जायो अके एन्ड बेनिफ्राय ओरैबायदि फैसिगोन नोंथांमोना जुदि गोदानब्ला स' बेयाव आपल'ड मोनसे अपसन ओंखारगोन बेनो जाबाय डकुमेन्टस आपल'ड खालामनाय बेनिफ्राय फट' साइन दा बेयाव इउबिआव खालामखाबाय नालाय जास्ट नोंथांमोना ओरैबायदि मोनसे अपसन मोनदों जेरावनिखि गोजा नाम्बार दङ बे कम्पालसरि आपडेट खालामथारनांगौ एबा आपल'ड खालामनांगौ स' बेखायनो कास्ट सार्टिफिकेटआ सिगांनियानो जागोन अफलाइनानो बेनिफ्राय पिआरसि नांलाया अके एनएस प्रुफआव नोंथांमोननि एडमिट कार्डखौ होदो मेट्रिकनिखौहाय बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांलाया फट' साइन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय जिपिजि हिसाबै आपल'ड खालामनांगोन नाथाय गासैबो डकुमेन्ट्सआ फट' साइननि अनगायै पिडिएफसो खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन स' बेनिफ्राय इउबिआव खालामखाबायबा चेन्ज मोनदों बेनिफ्राय आपल'ड अपसन दङ बे आपल'डआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय भिउआव थुयोब्ला भिउआव नोंथांमोना नायनो हागोन मोनसे बाथ्रा जि पस्टआव नोंथाङा खनसेल' एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो डकुमेन्ट्सआ गासैबो अके थाखाजोबो जास्ट नोंथांमोना साबमिटल' खालामनांगौ फाइनाल साबमिट माने स' कनस्टेबलाव खालामखादोंबा एबिआव खालामखादोंबा गासैबो सेमानो थायो
बेनिफ्राय पार्सनेल डिटेल्स थाबाय नोंथांमोना नेशनेलिटीआव जास्ट इन्डियानखौ होनांगोन ओके इन्डियान होदो बेनिफ्राय रिलिजनाव नोंथांमोननि धोरोमखौ होना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय गाहायाव दङ कमिउनिकेशन डिटेल्स दङ बेखौ नोंथांमोना गावनि एड्रेसखौ होजोबनांगोन प्रेजेन्ट एड्रेस पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना मोजाङै जाहाथे लिरना होयो एन्ड बेनिफ्राय एडिशनेल फन नाम्बारबो नोंथांमोनाहाय आपडेट खालामनो हायो स' दानिया एड्रेसखौ नोंथांमोना फिल खालामदो गामि पोस्ट अफिस बेनिफ्राय नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट पिन नाम्बारखौ गासैबो नोंथांमोना फिलआप खालामनानै जुदि एड्रेसा सेमब्ला सेम एज पार्मानेन्ट एड्रेसाव नोंथांमोना थिक होनाय लोगो लोगो गासैबो एड्रेसा सेम जागोन अके एन्ड बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव लांनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय नेक्स्ट पेजाव थांनो हासिगोन दा जोङो नेक्स्टआव होनाय लोगो लोगो दानिया डिटेल्स फैबाय क्वालिफिकेसननि नोंथांमोना 10 पासखौहाय सेबानिफ्राय पास खालामदोंबा सेबाखौ होदो बेनिफ्राय रल नाम्बारा नोंथांमोननि एडमिटआव जि दङ कड नाम्बारबो थायो कड नाम्बारखौ नोंथांमोना जाहाथे जि दङ एग्जाम्पल होबाय आं स' बेयाव नोंथांमोना कड नाम्बारखौ होनानै स्पेस होनानै रल नाम्बारखौ नोंथांमोनाहाय होबानो जाबाय एन्ड पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ फिन खनसेबाव PDF खालामनानैहाय नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन 10 पासखौ नोंथांमोना माब्ला बबे इयाराव पास जादों बेखौबो होबानो जाबाय बेनिफ्राय क्लास 12 बो दङ बेनिफ्राय डिग्री दङ जि दङ नोंथांमोना बे क्लास 10 निफ्राय HS बेनिफ्राय डिग्रीसिम आपल'ड खालामथारनांगोन नोंथांमोना अब्लासो एक्सेप्ट जागोन स' बेखौ नोंथांमोना सेम प्रसेस दङ नोंथांमोना डिग्रीआबो सेम बेनिफ्राय HSआबो सेम गासैबो सेम नोंथांमोना जाहाथे गाव गावनि डेटाखौल' जाहाथे मोजां होयो बेनिफ्राय नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालामनायाव जाहाथे नोंथांमोना मोननो हायो स' बिदिब्ला जोङो फाइनाल साबमिट खालामसै अके बेनो जाबाय सेभ एन्ड प्रसिडआव जोङो थांबावनोसै एबा सेभ एन्ड प्रिभिउआव थांनाय लोगो लोगो स' नोंथांमोना जि फिलआप खालामदों गासैबो डिटेल्सआ बेयाव नोंथांना श' जागोन स' फिन खनसेबो गासैखौबो रिचेक खालाम जुदि गासैबो अके जादोंबासो नोंथांमोनाहाय फाइनाल साबमिट खालाम जुदि नङाबा मिस्टेक जादोंबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेखायनो गासैबो जुदि अके जाबायबासो नोंथांमोना मा खालामनांगोन फाइनाल साबमिट एबा कनफार्म खालामनाय लोगो लोगो बियो फाइनाल एप्लाइ जागोन दा बेखायनो गासैबो बेयाव क्लियार सानबाय अके एन्ड बेनिफ्राय जों मा खालामनांगोन जों कनफार्माव थुनाय लोगो लोगो अके बिगोन अके खालामबा नोंथांमोना उनावहाय चेन्ज खालामनो हानाय नङा बेखौ बुंदों दा जों अके थुनाय लोगो लोगो इउ हेभ साक्सेसफुली एप्लाइड जाबाय डेट मिन्स फाइनाल जाबाय एप्लाइआ स' बिनिफ्राय नोंथांमोनाहाय एक्न'लेजमेन्ट डाउनल'ड खालामनानै लानो हासिगोन थ' बेनो जाबाय SI कमान्डो लेभेलनि एप्लाइ प्रसेस नेक्स्टआव फैगोन ग्रेड 4 स्टारनि बागै नोंथांमोना A to Z कुवेरिस नोंथांमोना मोननो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव